वेलकाम लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव थ' लोगोफोर नोंथांमोना नैबेखौ मिथिखाबाय जानांगौ बेयो मानि बेयो जादों मोनसे जोंनि बर'निनो मोनसे आलायारन थियेटारनि मोनसे मोसानाय जानांगौ नोंथांमोना गोबाङानो बेखौ नुखाबाय एबा नायखांजोब्बाय आरो जानो हागौ सोरबाफोर मानिबा थाखाय एबा मानिबा जाहोनाव नुवाखै एबा नायनो मोनाखैबो जानो हागौ जायफोरा नायखांबाय जोबोद मोजां बाथ्रा आरो जायफोरा नायाखै एबा नुवाखै नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों बे मोसानायखौ नायनो हागोन एबा नुनो मोनगोन जुदि नोंथाङा नायनायनि उनाव बे मोसानायखौ एबा बे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनो हाबानो जाबाय आरो लोगोसे नोंथाङा माबायदि मोनदों बेखौ कमेन्टआव खोन्थानो गोसोबा खोन्थानो हागोन लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लानो हागोन मानोना आं बे चेनेलावनो बायदिसिना बेफोरबायदि भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन एबा लाबोबाय थागोन थ' बिदिब्ला बांद्राय बखिबाय थाला भिडिअखौ थाबैनो सुरु खालामनांसै एबा जों मोसानायखौ थाबैनो नायनोसै आरो आङो नैबे आलायारन बर' थियेटारनिनो फाव खालामनाय एबा एक्टिं खालामनाय भिडिअ क्लिप आं मैया मोनसे होखांबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर नायाखैबाथाय नैबे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नायनो हागोन आं बै भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनखागोन नोंथांमोना जुदि सोरबाफोर नायनो गोसो दं अब्ला नायबानो जाबाय आरो नायनो गोसो गैयाबा आं जेबो बुंनो हाया थ' बिदिब्ला सुरु खालामसै